बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ। बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन। फैबाय थानायाव 44 जितु गरेस्वर विधानसभा बेवहाय बिपिएफनिफ्राय टिकेट मोननै माबायदि जों मोननांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै गरेस्वर एलएसिनि आन्दाराव मोनथाम बिटिसि समस्ति दङ। बिनि गेजेराव जोङो मोननै समस्तियाव देरहानो हादों। गरेस्वर सुक्लायाव जोङो बिपिएफ हान्जाया देरहादों आरो नागरजुलि बिटिसि समस्तियाव बिजेपिया देरहानो हादों। गतिके जों मोननै देरहादों, बिथांमोना मोनसे देरहादों। मोननै देरहानाय हिसाबै बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ आरो जों बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन। बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ। बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन। फैबाय थानायाव 44 जितु गरेस्वर विधानसभा बेवहाय बिपिएफनिफ्राय टिकेट मोननै माबायदि जों मोननांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै गरेस्वर एलएसिनि आन्दाराव मोनथाम बिटिसि समस्ति दङ। बिनि गेजेराव जोङो मोननै समस्तियाव देरहानो हादों। गरेस्वर सुक्लायाव जोङो बिपिएफ हान्जाया देरहादों आरो नागरजुलि बिटिसि समस्तियाव बिजेपिया देरहानो हादों। गतिके जों मोननै देरहादों, बिथांमोना मोनसे देरहादों। मोननै देरहानाय हिसाबै बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ आरो जों बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन। बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ। बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन। फैबाय थानायाव 44 जितु गरेस्वर विधानसभा बेवहाय बिपिएफनिफ्राय टिकेट मोननै माबायदि जों मोननांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै गरेस्वर एलएसिनि आन्दाराव मोनथाम बिटिसि समस्ति दङ। बिनि गेजेराव जोङो मोननै समस्तियाव देरहानो हादों। गरेस्वर सुक्लायाव जोङो बिपिएफ हान्जाया देरहादों आरो नागरजुलि बिटिसि समस्तियाव बिजेपिया देरहानो हादों। गतिके जों मोननै देरहादों, बिथांमोना मोनसे देरहादों। मोननै देरहानाय हिसाबै बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ आरो जों बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन। बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ। बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन। फैबाय थानायाव 44 जितु गरेस्वर विधानसभा बेवहाय बिपिएफनिफ्राय टिकेट मोननै माबायदि जों मोननांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै गरेस्वर एलएसिनि आन्दाराव मोनथाम बिटिसि समस्ति दङ। बिनि गेजेराव जोङो मोननै समस्तियाव देरहानो हादों। गरेस्वर सुक्लायाव जोङो बिपिएफ हान्जाया देरहादों आरो नागरजुलि बिटिसि समस्तियाव बिजेपिया देरहानो हादों। गतिके जों मोननै देरहादों, बिथांमोना मोनसे देरहादों। मोननै देरहानाय हिसाबै बे गरेस्वर सीटआ बिपिएफ दोलोनि जानांगौ आरो जों बिपिएफ दोलोआनो गरेस्वर समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। जोंनाव सानै केन्डिडेट दङ, महेश्वर बसुमतारी, दिगन्त बेजबरा। बे सानैनि गेजेराव सासे जागोन।